नै रायजोफोर दिनै बुरिनि न'खौ नोंसोरनो खोन्थानो आखायाव लादों आं। बुरिया सिबगासिनो न'आव हासिब। लामानि सेरजों दङ नै फुल बागिसा बागान आरो हजों साइडआवबो दङ। फारनै साइडआवबो फुल बागान दङ। दानिया आं नोंथांमोननो गेटखौ खुलिनानै खोन्थानोसै। हाबनाय लोगो लोगोनो मोनो कार गंसेनि पार्किं, माने आं दोनफैबाय थाग्रा आरो रायजोफोर। बेनो जाहैबाय बिसानि गुदि धोरोम एबा जोंनि गुदि धोरोम बाथौ। सिलाफोरखौ सिबनानै आं एसे स्रां स्र' खालामग्रोगौमोन, बेनि उनाव भिडिअ' खालाम बुंलायथारदोंमोन बुरिया। नै गोथां कालारजों साजायनाय न'फोरखौबो एसे नायना लादो। नै बे एंगेलजोंबो एसे नायबावदो, मोजां नुवाखै होनबा रायजोफोर। नै बाथौ थानसालिनि सेर सेरबो फुल बागिसाजों साजायजोबनाय। नुबायना बेनि कालाराबो समायना रमायना गोथां। दा बेखौनो कालार होनासो लादों होनलायदो। नङा नङा, कालार होनाय नङा। नै एसे नायनानै लाबावदो। खामसालियाव साजायना दोनदों थांलाय फैलाय खालामग्रा गरायखौ। नै बियो 2005 मायथाइनि फेब्रुवारि दाननि 21 खालाराव दाफुंजानाय दैखर। बिसा देंखल बाहायफेराखै। बै समनिफ्रायनो बिसा खिनाय हासुनाय बे दैखौनो बाहायगासिनो। दैयाबो दिनैसिम जोबाखै रखरा। बियाव लुगासिनो ताला ताला तिनताला खिग्रा हासुग्रा दुगैग्रा। ब्राजिलनिफ्राय मार्बल अर्डार होनाया सफैथ'यैखाय द्रप दोनथ'दों। साननैसो उनाव बे बिल्डिंखौ क्लस खालामथ'नोसै। नै बिस्रानावबो जोंहानि बायदिनो फालोसे सिगुन दं। फैबानो जानाय जाफैयो नालाय गिनानै जा खारदों। नुबायना दाउफोराबो निग्रजात दं होननानै दिनैसो मिथिबाय आं। US निफ्राय अर्डार होनानै लाबोनायनो। पेजखौ बयबो फल' खालामदो। दिनै न'आव थांफिननोसै। दे बयबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो।